เนาะOh, ibarat gegem full सब कुछ फूल है पाना का फूल पुराना दी फूल के पूरा ये नज़ारा सिली कब आया यहाँ दैसा जोंनि बारि दैया रानबाय दैलाव जोबोर गिदिर जायो बे दैया नैबेखौ खुरखाजोबबाय हाब्रांखौ साम'नायदो साम' नैबे हाब्रां खुरखाजोबनाय नायलांबाय था आरोना ओरैनो भिडिअ बांद्राय जेबो गैया आरो ओरैनो माने ओरै दैयाव फैदों नालाय बिदिनो बेरायनो नायथावथाव ओरैनो बेखायनो भिडिअबो बानायनाय जाबाय जाहाथे नोंथांमोनाबो नुयो आरोना नोंथांमोना नायलांबाय था आरो माबाफोर मिस्टेक जायोबा कमेन्ट बक्सआव बुंहर आरोना नायलांबाय था लकेलसो जोंनि गामिनिनो बेयो लकेलथार दे गुबुन गोजाननि नङा बे जोंहानि गासिनो होनबा उसुंनि नुखायोना गामिनि दै ओइ सोरनिबा हांसो जोंनि बारि बे बायजोबलांबाय खुरखालांजोबबाय साफा नै बिसिमल'मोन दैया मा बैसिम बेरा दुमहोनाया बैसिमल' दुमदों हाजिरा मावग्रा बोराया दै देरबा मागुर थागोन बाव मागुर थाइलेण्ड बामि नादां बिफांफ्रानो गुलांजोब्बाय दैसा खाथ्रा हिट नाङो ना नुना सुइस गेट जाहैबाय जाहाज सोरनिबा जाहाज माने हांसो सुइस गेट सान माथो दङ सोर नुखायो सेसाफ्रानो बेसेबां हिट नुयो लोगोफोर या साम' रंथि रांखौनिबो अन्थाइयावसो थायो साम'आ बे अन्थाइजों
दैसो बुरनायनि जेराव सिख्ला ओइ गानथं दंफां मुरा बाव गोगोम हिट नुयो आरोना फट' लाबा दैयाथ' बाव गोथौजोब दिमोल गैया दे ओरै थाबायलांलाय ओंखारलांलाय गोथौसो खिन्थु थाङा गोथौसो दा थांसै ओइ दंफां मुरा बैलाय मोनसे ओइ जेखौ आयु गोरलै गोरलैसो साम'आ साम' खनदोंलै न' स्राय स्राय गोगोम बोहैगासिनो दं ना बुंग्राया जोंहानि गामिनिनो गानथं खायो नुखायोना गानथं होनो ओरैनो मोजां आरो बे आरोना ना बुंनो फैदों अन्थाइफ्रा नायथ' सिङाव माबायदि नायफैनोबा नायफैनो हागोन बेरायफैनोबा बेरायफैनो हागोन बेरायफैनोबा बेरायफैनो हागोन बे जाहैबाय जों गामिनि सुइस गेट नैबे गोजाम आरोना गोदोनि बे ओमफ्राय बै कर'नाहाय गोदान आरोखि दानि गोदान ना बेंग्राया रबि गानथं नायलांबायथ' लकेल गामिनि भिडिअसो आरोना खुनु गोजान टाउन सहरनि नङा गामिनि गेटनिनो नायलांबायथ' भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार साबस्क्राइब खालाम थ' दिनैनि भिडिअआ एसेखिनियावनो फोजोबनाय जासिगोन ओइलाय गेट गोदानानै थ' उनाव लोगो मोनगोन गोदान भिडिअजों लोगोसे थ' टाटा बाय बाय।